हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। दिनैहाय गोजाम बोसोर 2024नि जोबथा सान आरो बेजों लोगोसे जोंहा हरनि 12थानिफ्राय फैगासिनो 2025 मायथाइया, नङा होमबा? स' लोगोफोर, बिनिखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय खुलुमनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, बे दिनावहाय माने 1 जानुवारि नङा होमबा, जोंहा हाबगासिनो फैगासिनो। दा बेवहाय गोबां मानसिफ्रा जानाय लोंनायजोंहाय इन्जय खालामनायजों बाज्ल'नायजों रंजानायजों माने गावखौ हुस गैयै खालामो। बा सोरबा बायदिया जाबाय लोंबाय, गारि सालायबाय, एक्सिडेन्ट जालाबायबाय, बेफोरबायदि माने बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव था। माने जा लों, ओमफ्रायहाय गारिफोर सालायनायफ्रा एसे मोजां थाल लानानै सालाय। मानोना नों मोजां सालायब्लाबो बै बेलेग मानसिया गारिखौ माबायदि सालायगोन बेखौहाय माने मिन्थिया आरोखि। बेवहायनो माने एक्सिडेन्ट जालायलायो। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जे जाब्लाबो लोंब्लाबो आरो लंजार गारि मालाब्लाबो दा सलाय। 1 थारिख 2 थारिख 3 थारिख नङा होमबा, बेवहाय गोजान जायगा हान्थिनांगौ दंब्लाबो माने मोजाङै हुसियारै हान्थि आरोखि। दा बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ। 1 जानुवारि हेपि मा होनगोन निउ इयार बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनगोन लोगोफोर, सासे आइजोखौ नङा होमबा खर'आव गादों। बेयो माबायदि जाथावथाव लोगोफोर? जोबोद माने लासिं सिं आरोखि। माबा मोनसे दाय मोनदोंब्लाबो बा माबा मोनसे गिदिर दाय मावदोंब्लाबो रायलायलायनानै बा मिटिं खालामलायनानै गामियावनो सल्भ खालामनो हायो, नङा होमबा? दा बैफोरबायदिखौ ससियेल मिडियाआव नुदों जोङो गोबांनो, नङा होमबा? आंथ' बेखौहाय होनो हागोन हाया मिन्थिया। होनो हाया बायदिब्ला नोंथांमोना नायनो गोसोब्ला आंनि आन्थनि नार्जारि फेसबुक पेजाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरोखि। आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायो। माने ओरैबायदि दाय मोनदों होननानैहाय खर'आव जोनाय, खर'आव गानाय बा मानसिखौ बुनाय, बैफोरबायदिया माने मोजां नङा आरोखि। जोंनि बर' हारिनि गेजेराव बैफोरबायदिखौ माने सोलायलांनांसिगौ आरोखि आंनि साननायाव। नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। ओरैबायदि माने दुखुनांथाव लासिं सिं बैफोरबायदि जाथाया आरोखि। माबा मोनसे दाय मोनदोंब्लाबो बा माबा मोनसे दाय गिदिर दाय मावदोंब्लाबो रायलायलायनानै फोजोबब्ला माने मोजां जागौ आरोखि। बैफोरबायदि बुग्लुं सुग्लुं खालामनानै माने मानसिखौ सिदा खालामनो हाया। माबा मोनसे गिदिर दाय मावदोंब्लाबो दोखो दोखो बुनानै बा बुख्लानानै बैफोरबायदिखौ माने सिदा खालामनो हाया। बेखायनो माने बै मानसिया माबा मोनसे दाय मावदोंब्लाबो, गिदिर दाय मावदोंब्लाबो ना, बैखौहाय माने मोजाङै गुरै रावजों बुजायब्लासो माने बैफोरबायदि मानसिखौहाय गियान लाहोनो हायो। खिन्थु बेफोरबायदि बुख्ला बुसि खालामनानै मालाब्लाबो बै मानसिखौ गियान सोनो हाया नोङो। आंनि साननायाव बा आंनि मोन्दांथियाव बैफोरबायदि आरोखि लोगोफोर। आरो मोनसेबाव जे गारि मोनैनि थाखाय गावनि हिन्जावखौहाय माने खर'आव बुदों आरो फेन्दाफ्राव बुदों, बैफोरबायदि खालामदों आरोखि। माने आरो बै हिन्जावा बुंनाय बायदिब्ला माने थाइसे थाखानि खामानि मावा बा थाइसे थाखा इनकाम खालामा, बैफोरबायदि होननानैबो जोङो माने भिडिअ'आव स्पस्त' खोनानो मोन्दों आरोखि। दा आं बेखौनो बुंनो सानो, हिन्जावफ्रा मानि थाखाय खारो ना? हिन्जावफ्रा मानि थाखाय खारो जे सोरजोंबा दोनखारलांनाय बा सोरजोंबा खारलांनाय बा सोरजोंबा बैफोरबायदि माने फिसा 2 3 गोनां मानसिफ्रा मानि थाखाय खारो नोंथांमोना मिथिगौ ना? नै बेफोरबायदिनि थाखाय हौवाफोरा खामानि मावा दाङा थासिगोन, जाग्लुं लोंलुं खालामसिगोन। हिन्जावा खस्थ' भुगिनानै बा खस्थ' हाजिरा खामला मावबाय बायनानैहाय गावनि फिसाफोरखौ फोरोंसिगोन, गावनि न'खरखौ खुंसिगोन। बैफोरबायदियाव माने एकदम सैज' हायैयावहाय हिन्जावफोरा मालाय हौवाजों खारनांगौ गोनां जायो। जोंनि माखासे बर'नि गेजेरावहाय बैफोरबायदिखौ गोबां मानसिफ्रा मिन्थिया लोगोफोर। दिनैनि दिनाव जोबोद लासिं सिं। हिन्जावफ्रा मानि थाखाय खारो नोंथांमोना मिथिगौ? बेयावहाय नोंथांमोना मिथिनोबो हाबाय जानांगौ, नङा होमबा? दिनै जोङो हिन्जावफ्रा खारोब्ला हिन्जावखौ दुसिसिगोन, हिन्जावानो मोजां नङा बा बैफोरबायदि मोजां नङा, 2 3 गोसोथोग्रा बा 2 3 लाग्रा, बैजों थांग्रा होननानै हिन्जावखौ दुसिसिगोन जोबनायावहाय। नाथाय हिन्जावफ्रा सैज' खालामना थानो हायैनि थाखाय
अयथासार खालामनायनि थाखाय हिनजावफ्रा बैफोरबायदिखौ खारनांगौ जायो। माखासेफ्रा दै गासिबो नंजोबा, आं गासिबो बुङाखैहाय, माखासे माने गोबां खारो नालाय, दा गोबां खारनायनि गेजेरावहाय आं माखासेखौ बुंदों आरोखि। सोरबायाथ' माने बेफोरबायदिनि थाखायनो खारखायो जानांगौ, नङा होमबा? आरो माखासेया हौवाफ्रा माने जेबो मावा, उदां उदां थासिगोन, जाग्लुं लोंग्लुं न'आव दावदुम दाखा खालामसिगोन, फैसा थाइसेबो खामायला, हाजिरा मुजिरा हिनजावा मावनानै न'खरखौ खुं, गावनि फिसाफोरखौ फोरों। नै बेफोरबायदियाव कन्ट्रल हायियावसो माखासे हिनजावफ्रा गावनि गथ'फोरखौ सानै साथाम गथ'खौ दंब्लाबो गारनानै खारनांगौ जायो, बेफोरबायदि जायो आरोखि। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ स्क्रिप्टखौहाय ससे नायबानो जाबाय। आरो बै जिथुनाखि मा होनो सासे हिनजावखौहाय खर'आव जोनाय, नङा होमबा? बै भिडिअखौ आं ब्लार खालामनानै होगोन बा खोबथेनानै होगोन। आरो नोंथांमोना बै भिडिअखौ नायनो गोसोब्ला आंनि फेसबुकाव थांना नायबानो जाबाय। आरो नैबेखौबो नायनानै नोंथांमोना कमेन्ट हर, जिथुनाखि गारि मोनैनि थाखाय गावनि हिनजावखौ खर'आव बुदों, फेन्दायाव बुनाय बै भिडिअखौ आरोखि। Ari bini aman ni na korang mana? Ini saya manusia gari menina kok korang punya ni na ini mana punya? Lại hụt bút à? Nó hụt bút à? Là cái này cái nó có bị rất lắm đâu. Thấy không? Facebook cái nó này nó quá là. Mình con cứ sao là 기억하면 이해하잖아. 이제다가 니만 집에 저지르는 아무나 패배그라. Cái đầu nó dàn nó sao là bắt không Kung udang kari mo na yun. Kari bini umon lang ni na iti. Ano na. Mày đang được thuốc này à? Đâu được thì hút đâu không à? Kung rong ka to sa mo raw din mo naman tholo ko kadang. Thiyan thame le ha. Bu ne an thei thame ya bele ko blong ai ni. Không con dạ nào, không con dạ. Dạ, cứ giờ thì dạ rồi. Ano siya Betul ke mohon lagi dah masuk sama bisa hodong menang. अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौहाय नुबाय नङा होमबा? दिनै नोंथांमोना मा सानो? हिनजाव माहारिखौ मानो बैफोरबायदि बुनांगौ जाखो? बिसोरो जेनेबा बिमा माहारि नङा होमबा? माबा मोनसे गिदिर दाय मावदोंब्लाबो
हो मोजाङै बुजायाब्ला मालाब्लाबो मानसिखौहाय फेंनो हाया, बुग्लुं सुग्लुं खालामनायजों फेंनो हाया आरो सिदा खालामनो हाया, गियान सोनो हाया, नङा होमबा? नैबे आरोखि आंनि माबायाव मोनदांनायाव। आरो बेजों लोगोसे मा होनगोन जोंहा नैबे गारि मोनैनि थाखाय हिनजावखौ बुदों। दा नोंथांमोना मा सानो? सासे गियान गोनां हौवाब्ला खामानि मावै दाङै जागौ, हिनजावखौ खामानि मावहोआलासिनो, नङा होमबा? जोंनि गोबां मा होनबावगोन दानि जुगाव जाग्लुं लोंग्लुंनि थाखायनो माने बैफोरबायदिया बारा जालांबाय होननानै आं सानो। बिनि थाखायनो माने लोंनाय जानायखौ एसे गावबा गाव कन्ट्रल खालामबानो जाबाय, नङा होमबा? आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थादो मा नोंथांमोननि साननायाव माबायदि जाथावना, गोरोन्थि जादोंब्ला सासे आइजोआ बा सासे मानसिया, बयहाबो गोरोन्थि जायोब्रा। मैदेरानो आथिं थोंब्रै बुस्थुआनो गालिननानै हाखरफ्राव गोलैलाबायनायखौ जों नुयो, आरो बेलाय मानसिसो आथिं थोंनै, नङा होमबा? नंगौना नङा? स' लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ। लाभ इउ अल, बाय बाय।